देखायदों गावसोरथ' फरायना नायनो हायोमोन फरायनासो मानो सहियोखो बे जाम्बानि परिचय होआखै होनबा बर' हारिनि थाखाय देरहासारनाय কৰিছোঁ যে এই চুক্তি আৰু সমৰ্পণে আমাৰ মাজত শান্তি একতা আৰু উন্নতি আনিব আৰু আমাৰ যি মাটি পৰিচয় বড়োসকলৰ ঠিক কৰিব আমাৰ যি ৰাজনৈতিক আশা আকাংক্ষা সেইটো সুৰক্ষিত কৰিব বুলি আমি আশা কৰিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ যে এই চুক্তিৰ যিবিলাক দফা আছে সেইটো ভাৰত চৰকাৰে অসম চৰকাৰে যেনেকৈ আমাক কৈছে বা এচুৰেঞ্চ দিছে তেনেকৈ তেখেত ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰে কাৰ্যকৰী কৰিব বুলি আমি खुलुमबाय बयखौबो आङो बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला माबा मोनसे नङा माबा मोनसे नोंथांमोना मोनथिनानै लानो हागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायब्लानो जाबाय मैयानि सानाव सुप्रिम कर्टआव मानगोनां रन्जन दैमारि सारनि जानो गोनां हियारिंआबो जायाखिसै आरो फावसायफिनबाय 14 दिन एबा सप्तानैनि उनावसो मानगोनां रन्जन दैमारि सारनि हियारिंआ जाफिनसिगोन होननानै मैयानि सानावहाय जोङो खौरां मोननाय जादों नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय ससियेल मिडिया निउस पर्टेलफ्राव नङा होमबा रायजोफोर दा साननो गोनां बाथ्राया बेसोदि मानगोनां रन्जन दैमारि सारनि जिहेतु जानो गोनां हियारिं तारिख होखानायानो दिनै मानो फावसायलांगासिनो दङ मानो फावसायगासिनो दङ जाहोना मा ना सिङारि सोरनिबा आखाइफोर दङ नामा जिहेतु जों नुबोगासिनो दङ बिथांनि जिथु जानो गोनां हियारिं बियो फावसायबाय थानायखौल' जोङो खोनागासिनो दङ खोथा होनाय बायदियै तारिख मथे बिथांनि हियारिंआ मालाबाबो जायाखै दा बेफोरखौ साननानै नायोब्ला सिङारि माबा मोनसे जाहोन थानो हागौ रायजोफोर मानगोनां रन्जन दैमारि सारनि हियारिंआ सप्तानैनि उनावहाय जाफिनगोन ना जाफिना जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन नङा होमबा रायजोफोर दा गुबै आपडेटआव थांनायनि सिगां आङो साहा बागाननि सोमोन्दै सुंद'यै नोंथांमोननो फोरमायनो सानदों आङो दा दंफैयो आंनि साहा बागानावहाय रायजोफोर दिनैनिफ्राय फेक्टरिया सापात लानायखौ बन्द' खालामबाय दिनैनिफ्राय फेक्टरिफ्रा सापात लाला बर्डआ थांनाय 2 मासनि सिगांनिफ्रायनो नटिस होखादोंमोन जे नभेम्बरनि 30 तारिखनिफ्रायनो सापात बिलाइ लानाया बन्द मोनफ्रोमबो फेक्टरिया एबा गासैबो फेक्टरियानो सापात बिलाइ लानायखौ बन्द खालामनांगौ बर्डलिब बन्द बेबायदि होननानै टि बर्डआ नटिस होखादोंमोन मास मोननैनि सिगाङावनो दा बिथांमोननि नटिस होनाय बायदियैनो दिनैनिफ्राय बिलाइ लानाया बन्द बिलाइ खानायाबो बन्द सापात बिजनेसआबो दिनैनिफ्राय गैथ'ला दोनथ'नांसिगोन 2 मास जिरायथ'नांसिगोन नाथाय बिलाइ खानो गोनां गोबां थाबावबाय आंनि बागानावहाय गोबां बिलाइ थाबावबाय आरोना बिथिं नोंथांमोना नायनानै लानो पुरा फुल बिथिंनिया ओमफ्राय नैथिंबो नैबे खावसेयाबो पुरा फुल आरोना बेखिनि बिलाइया आंनिया थाजोबसिगोन बेखिनि बिलाइखौ खानो मोननायमोनब्ला आंहा एसेबाबो खरसा ओंखारगौमोन कलम दाननायनि थाखाय नाथाय दुखुनि बाथ्रा हाजिरा फैनि थाखायनो आंनिया बिलाइया खानो गोनां थाबावबाय आंनियाव जायफ्रा हाजिरा मावफैयोमोन बिसोरो गाव गावनि न'नि माइफोरखौ हाग्रोनानै लाबाय माइफोरखौ थाब थाबनो हानानै न' फारसे लाबोनानै दोनाब्ला मैदेरा जाफैयो नालाय मैदेरा बिराद उपद्रब खालामदों जोंनिजोंबो मैदेर फैयो रायजोफोर दा बिनिखायनो आंनियाव जायफ्रा हाजिरा मावफैदोंमोन बिसोरो गाव गावनि न'नि माइफोरखौ हाग्रोनानै न' फारसे रोगानानै लाफैग्रोनायावनो आंनिया बिलाइया खानो गोनां थालांबावबाय आरो दा बेखिनि बिलाइखौ खाजोबनो हानायमोनब्ला आंना कलम दाननायनि खरसाया ओंखारसिगौमोन स' जेखियानो जादोला रायजोफोर नङा होमबा दिनैनिफ्रायथ' बन्द'आनो होखाबाय दिनैनिफ्राय बन्द'आनो जाखाबाय जोंनि सापात बिजनेसआबो दिनैनिफ्राय मास मोननै बन्द' जानानै थाथ'सिगोन बे मास मोननैयाव एसे जायगा नायफिनसै रायजोफोर स' रायजोफोर दाना फैदो गुबै आपडेटआव रायजोफोर बिटिआरनि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मानगोनां रन्जन दैमारि सारनि केसनि सोमोन्दै माखासे खेंफोरथि होदों बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा खेंफोरथि होदों बिथाङा मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बेनि उनाव नोंथांमोना गाव गावनि गोसोनि मोन्दांथिखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायब्लानो जाबाय स' बिदिब्ला नोंथांमोना नायनानै लादो रन्जन दैमारिनि जिथु केस
बेखौ रिभिउ खालामफिननांगौ होननानै जोंनिफ्राय एपिल खालामनाय जादोंमोन न'खरनि हिसाबै दिनै सेसन कर्टआव मोननैसो केसखौ रेहाय होबाय खिन्थु थेवबो बिथांखौ जाय केसआव कनभिक्सन होदोंमोन बे केसनि सायाव रिभिउ खालामनांगौ होननानै रिकनसिडार खालामफिननांगौ होननानै जों एपिल खालामनाय जादों बेनि रिजाल्टआ मा जायो बेखौ मिथिनो हाया दिनै गोबां सुबुङानो रन्जन दैमारिखौ दिहुननांगौ होनना बुंबाय दा साजानो दिहुननांगौ मानो हाया कारण जोंनि एग्रिमेन्टआनो सासे कनभिक्टेड मानसिखौ दिहुननो हाया दा दिहुननांब्ला जों बेखौ कर्टनि गेजेरजों ल'नि गेजेरजोंनो नाजानांगोन आरो दिनै ल'नि गेजेरजों बिथांखौ बोरै दिहुननो हागोन बे खामानिखौ मावफुंनाय जादों जों हाइकर्टआव सुप्रिम कर्टआव एपिल खालामदों आरो जों आसा खालामदों बे एपिलनि मथैनो बिथांनि केसनि सायाव रिभिउ खालामफिनगोन रिभिउ खालामनानै बिथांखौ गनायनि बेब'स्थाखौ खालामगोन आरो बिनि थाखाय जेसेबां जि खरस नांगौ बेखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जादों थेंक इउ बिथांखौ बावनो हानाय नङा बिथांखौ जों अरायबो जाथि हिसाबै हेफाजाब आरो मददखौ होनांगोन